Hello guys, welcome back to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय दिनैहाय नै आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर दिनैहाय सानडे नालाय थ' एसे न'आव थानानै बरिं मोनबाय ओमफ्राय दिनै बेरायहैनो नागिरदों आरो बहा थांगोन खिथालांसै आङो नोंथांमोना आंजों लोगोआव फैफादो आरोना लोगोफोरथ' टुडे देलायखांबाय नै दायो गानखांबाय आधार कार्ड लानोसै स' गाइस नै दायो जोङो ओंखारबाय न'निफ्राय ओमफ्रायो थांसै ओमफ्राय नैबे बिथाङा जाहैबाय फार्स्ट टाइम थांगोन ओमफ्राय सेकेन्ड टाइम माला थांखांखोमोनलाय सेकेन्ड टाइम थांगोननो आंहा फार्स्ट टाइम होनलायलायदों स' नै जोङो दायो लामायाव दङ ओंखारबाय लामानि नोजाराया नै जोंना लामानि नोजारा ओमफ्रायो जोंना रुम खालि दं नै दखान रुमबो खालि दङ दखानफोरनिखौबो लानो हागोन सोरबाफोर लानोबा फार्मासिफोर होनोबाबो होफैनो हागोन आरो दस्रा दखान जिरक्सनि अनगायै दस्रा दखान होनबा नैबाव होफैनो हागोन ओमफ्रायो बेयाव फैबानो जाय रेन्टआव थानो नागिरगासिनो डिसुबिस नियार बिथांमोना खबर लाफैनो हागोन आरो बेयाव सोंफैनो हागोन आङो खिन्थाना होबाय नै बेबायदि ओरै फैनानै नै मालाय देलायलायनो सेरेरेनो दे आंखौबो एसे खेबदो फैबाय गाइस नै देलायबाय ओमफ्राय गानबाय जोमबाय बेगबो लाबाय नै दायो जोङो अबाव थांनो नागिरदों स' भुटानाव ओरै उरायलांनो हाया नालाय जोङो माबाजों फ्लाइटजों इन्टारनेसनेल ट्रिपआवहाय दस्रा जायगायाव गारिजोंनो थांनोसै आरो खाथिनियावनो बेयावनो इन्टारनेसनेल हिसाबै बेरायहैनोसै लोगोफोर थ' नोंथांमोना फैफादो फेमिलि ट्रिप थांसैलाय नै दिनैबो फेमिलिबाबो गैजोबा आरो जास्ट बिबोदा दङ बोराय दं ओमफ्राय आं ओमफ्राय सासे लोगो थांफागोन आरो ओमफ्राय सोर थांबावो आं बारा मोजां मोनथिथ'वा थ' आं देखायलांनो नाजाबाय थानोसै लोगोफोर थुदो बिदिबा स' गाइस नै दायो खारगासिनो गारिया थांनोसै खोबथेगासिनो गारियालाय खारखागोन थांसै नै दायो टार्निं लानोसै नै बेयाव मा जाखो गारियालाय नेसनेल हाइवे थांगासिनो नै थांसै भुटानाव उरायलांसै लामायाव नै बेबायदि मैगं फानदों आरो जि मोजां मोजां लकेल आरोना ओमफ्राय जोंबो लाबाय नै खुमब्राजों जोगोनारजोंखौ लादों आरो दायो नै गेट मोनफैबाय आरो जोङो हाबलांसै सिङावहायो गारिखौ नै बेयाव गालांनांबाय दायो एन्ट्रि खालामहैनोसै फाइनेलि नै दायो जों भुटान सिङाव हाबबाय दायो बेरायनोसै भुटान नाबाथाय न'फोरा जि मोजां मोजां जाखायो जि फसायबोखायो आङो दायो नै थांगासिनो जोङो लामा लामानो भिउआ जि इन्टारेस्टिंखा नायनो समायनानो साफाबो क्लिनबो बिराद मोजां मोनो आरो भाइबखौनो एकदम आलदा हादोर नालाय थ' भाइबाबो आलदा फैखागोन नालाय बिराद थान्दा
क्लिन साफा गोसोखौ मोजां मोनो आरो बेरायनानै स' लामा लामानो मोजांखा दायो जोङो थाङै थांनानै डाइरेक्ट गेलेफु बाजाराव हाबहैनोसै आरोना जाहैनोसै माबा मोनसेफोर दा बेखौ बेरायलांबाय नै न'फोरा जि मोजांखा बै नुहुरनायाबो जि मोजांखा नोंनि जायगा नागिरनानै खनसे माजों सहैदों मिथिबाय अबेबा नैबेजों हाबदों ना मादोंमोनथाय खुन हाजोआव मोनहैदों एकदमबारे नैबेजों हाबदोंमोन खोमा आं थांखांबावबाय बै नागिरनानै मोनसे बै साइडआव मोजां मोनलै बै साइडआव दाउ गाबखायो टाउनाव थाबायदों नै गेलेफु टाउनाव थाबायगासिनो जाग्रा नागिरदों जाग्रा मम' जानोसै नैबाव मम' जानोसै जि दावरावखा मा खालामो जाखांबाय दायो थांबावनाय जायो बायदि मोनदों बेरायफैनानै गेलेफु टाउनाव दखान गारियाबो बसो इजि मार्ट mana itu बेयावनोथ' फैसा लायो बहा बोरो ओमफ्राय माबाया दा फैगोन बैयावसो नांथाय बैयाव गासिनो ओइनो खारनां गसंबाय थानाया बा टिकेट दोनदों नामा गारि सिङाव बोरै थानो बेनो लाखिगोन खुस्रायासो दंखायोबा हरदो खुस्रा दं जा मोजां दसे बेखौलाय मा नायबावनांगौ रंजालिनि भिडिअ नायबानो जाबाय सिगांनियाव नायबानो नुखागोन जों सिगांनियाव भिउसबो जागोन 100k जाबा 50k जाबा जाहोदोब्रा मानाबा पार्टि आयै नेट बुकिं खालामनो नागिरगासिनो 50k जाबा कुपन सिस्टेमसो खालामगोन बिजिरबा साबसक्राइबारखौनो फाइबा नों कुपन सिस्टेमानो बोरै जानांगौ जाय फार्स्ट दं एसे हाबनो मोनगोन नङाबा हाबनो मोना होनदो सुइमिं पुलाव ओमफ्राय जरा लाना फैनांगोन नोङो गेजेराव हाबनो मोना दायो नै जोंहा एक्जिट खालामफिननोसै थांबाय बेरायखांबाय जाबाय लोंबाय फैबाय बारा ओंखारनाय जायासै टाउनावल' एसे गिदिंबाय लायनानै बुरजा लाइन स'
सफैबाय नै जोंना जाग्राया आरोबाव Kalau buat dulu dah. Kopi lang si kopi. So guys, नै दायो आङो न'आव सफैबाय ओमफ्रायो ड्रेस चेन्ज खालामना लानोसै फ्रेशन आप जानोसै दुगैनोसै दायो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर एसेबां गोलाव खालामबाय थाला गोलावबाबो नायनो बायो गोलावानो जाखाबाय जानांगौ भिडिअ लानाया स' बेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामहर आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होलां आरो लाइक खालाम शेयार खालामनानै होलां लोगोफोर होमबा एसे गोलाव खालामबाय थाला स' थेंक इउ स' माच गाइस जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय स' थेंक इउ बाय बाय लोगोफोर